गार्जेन हिसाबै बेथ' आंनि थाखाय जोबोद गोजोनथावना मेसेज इन्डियान टीमखौ दैदेननायनि खाबुखौ आंनि फिसाजोनि फाफ्लियाव होदों आरो बिथाङा मैयानि मेचआवथ' मोजांखौनो जों रिजाल्टखौ मोनदों आसा खालामो नेक्स्ट मेचफ्रावबो निस्सय बेबायदिनो खालामगोन आरो फिउचाराव आरो साबसिन खालामबावगोन माबायदि ओरैनोथ' बिफा हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों गार्जेन हिसाबै आरो लोगोसे जेसेबांनाखि ओनसोलबासि दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टखौनो होन बर' हारिखौनो होन बा स्टेटखौनो होन नेसन हिसाबैबो बयबो मेसेजखौ हरदों हिसाबै आरो बेवहाय आं बयनिफ्राय बांसिन गोजोननाय मोनदों बिथांमोननि गासै प्रेरना उत्साह बा होनायनि गेजेरजों बिथाङा बा फिसाजोआ दिनैसिम बे लेभेलाव सहैदों आरो नियर फिउचारावबो आं बेखौ मोनगोन सानदों बर्थमान नोंथाङा इन्डियानि गासिनो दङ बे फिउचाराव बेबायदि जुदि हार्ड लेबार खालामो डेडिकेसनखौ गाव होयो निस्सय बेयो आरो साबसिन गेलेलांनो हागोन आंहा आसा दङ आं बेखिनिखौनो फोथायनो हायो बा फोथायो बेयो सासे हार्ड लेबारार गोबां खस्थ' खालामनो हायो बे फरायनाय समावबो बियो जेब्लानाखि सायाव सेलेक्सन मोन्दोंमोन अब्ला बियो हस्टेलाव थाहैनो हायाखै मानोना प्राइभेट स्कुलावनो फरायनाय हिसाबै क्लासफ्रा गोबां स्ट्रिक्ट हिसाबै स्कुलनि नेमखान्थिया फरायसालिनि नेमखान्थिया बियो न'निफ्रायनो बिनिफ्राय 13-14 किल'मिटारखौ फुङाव 4टा-5टायाव सिखारनानै थाङोमोन आरो फैयो क्लासाव थाङो क्लासनि उनाव आरो बेबायदिनो बियो जाखां लोंखां लोगो लोगो आरो बेलासिनि प्रेक्टिसनि थाखाय थाङोमोन दिनाव बियो खेबब्रै थांलाय फैलाय 13-14 किल'मिटारखौ रान खालामबाय थादों बोसोरनै बेखिनि लेबार खालामनानै दिनै बियो निस्सय बे साक्सेसफुलनि माबाखौ जाफुंसारखौ बियो मोनदों मोनसे दिनैहाय नारी दिबस इन्टारनेशनेल वमेन्स डे बे दिनाव आं बे मेसेजखौ होनो लुबैदों माने हिन्जाव माहारियाबो हौवाफोरजों समान समान पेर मारिनो हायो बेयो दिनैनि मोनसे फोरमान जादों आरो बेबायदि जोङो प्रिथिबियाव नागिरबा गोबां फोरमान मोननो हायो आं नंखायनो दा उन्दै गेलेनो सिगांबोनाय हिन्जावसा फुटबल गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों आरो गार्जेनफोरखौ खावलायनो लुगैदों आं बेवहाय आरो हौवा हिन्जावनि खुनु मोनसे फारागथि दोनालासेनो जाहाथे बिथांमोनहा गेलेयो आरो गार्जेनफ्राबो बा ससाइटियाबो बे सुजुगखौ होयो आरो थुलुंगाखौ जाहाथे होयो गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन